बाक्सानि मैथाबारियाव लामा हान्थियारिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा बिटिसि बियाब आरो 12 नं बरमा एमएलए बियाब जफादं बिसिडिसनि सिङाव थानाय मैथाबारियाव मैखोम लामाया बायस'नानै थानायनि जाहोनाव जफादं नयाबस्ति ओनसोलनि लामाजों हान्थिग्रा सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि थांनाय जुन दानाव आसाम नाङै गिलु-बालु दैबाना जानाय समावनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय जफादंनिफ्राय नयाबस्ति थांलाय फैलाय मैखोम लामानि मैथाबारि जाम्फैनि सायाव थानाय दालांनि सानजा फारसे हाया दैबानाजों खुरख्लालांजानायनि जाहोनाव गुबैयै फरायसालियाव थांलाय फैलाय खालामग्रा फरायसाफोर, फालांगियारि सुबुंफोर, हरखाब जाब्रबथायाव गोग्लैनाय सुबुंफोर आरो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै मटर गारिजों देहा फाहामसालियाव लांनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांबाय थानायखौ फोरमायदों। दैबानाया जोबनानै गोबां दान बाबेनलांनायनि उनावबो लामाखौ फाहामनानै होनो राहा लायैयाव जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे जफादं आरो नयाबस्ति ओनसोलनि रायजो राजाफोरा आथिखालनि बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि थामहिनबा 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि एमसिएलए खाथिराम बर'खौ बायना थानाय बे लामाखौ थाबैनो खोना होनानै रायजोनि सुबिदा खालामना होनोबो खावलायो। बहुत बुंनांगौ खोथाबो दङ, बुङाबाबो जाया। जोङो दा दिनै जान-बाहन लामाया बायना दङ, गथ' गथाय जों स्कुलाव लांनायाव खस्थ' मोनदों आरो बिनि सायाव आरो फैबाबो गारि मटर जुदि गैयिनि थाखाय जोङो मेडिकेलाव गथ' बेमार जाबा लांनो हाया आरो जों बेसे खस्थ' मोना दोङो थारमाने जाथाया जोङो मैगं थाइगं फाननो लाङो हाथायाव बेखौ फाननो हाया। गतिके लामानि थाखायनो जोङो उचित मुल्यखौ मोनाखै आरो जों मा होननो दा जिखिनि सरकार दंमोन आगोलनि सरकारा जि नायदोंमोन बेखिनि सरकाराबो नायनायखिनिया गैला। दा गोदान सरकार फैदों, गोदान सरकाराबो गावसोरनि मुलाम्फाखौल' नायो खिन्थु रायजोनि मुलाम्फाखौ नाया, डेभेलपखौ नाया। खुगाजोंलाय बुङो ओरैनो प्रतिश्रुति होयो ओरै मावगोन ओरै मावगोन, खिन्थु दिनैसिम जोङो बेसे खस्थ' दुखु माबानानै खस्थ' भुगिना दोङो। गतिके दा जों बेसे मा होनो दलङै औवानि दलं होनाबाबो जों गथ' गथाय जानो बारहोदो। दा जों बेसे खस्थ' मोनदों, दा दिरिंथि थांनोबो हाया, एथि आरो निकासि माबा नबस्तियाव फैनोबाबो जोङो दा मोनसेबा दलं बायबा ओइ सुबनखाताथिं गिदिंनांगौ, बबेबा नै भावरागथिं गिदिंनांगौ। गतिके बे थानाय रायजो सरकारा दा गोदान सरकारा जुदि अननानै जुदि जोंखौ नायोब्ला जान-बाहनफोरखौ जुदि जोंबो खुब मोनगौमोन आरो जों रायजोफोरखौ माबा होगौमोन, नेताफोर गिदिर गिदिरखौ जों साबायखर होगौमोन। खिन्थु बेखिनिखौबो जोंखौ बुंनो गोनां लामाखौनो दोनासै बिसोरो, गावसोरनि खुगाजों बुंनायल' प्रतिश्रुति ओरै मावगोन, खिन्थु दिनैसिम खुगाजों बुंदो, दिनैसिम आखाइजों मावनाय इसा मोनसेबो प्रमान होआखै। गतिके जों मा होनो दा जोंखौथ' बुंखायो भटनि समाव भट हो जों ओरै मावगोन बा जों नोंसोरनो ओरै होगोन ओरै होनना बुङो, खिन्थु बेखिनि खुगाजों बुंनायाबो जों दिनैसिम थारमाने बास्तबआव जाखाङाखै। गतिके जों मा होनो दा बेखिनि खोथाखौ जोंखौ रायजोखौ बेसे भुवा होयै जोङो बेसे बुरखायबावनो। गतिके भटनि समावल' बुरखायो बिथांमोना। गतिके दा जोङो दा बुङोमोन जों कातिराम सारमोना फैना नायफैनांगौमोन बे लामाया बेसे खस्थ' नाङो जपानिफ्राय सुबनखाता नबस्ति जप्पा ओमफ्राय निकासि अंखारलांनाय लामा स्कुलाव फैयो कलेजनि गथ'फोरा बहाय खैरानि मैथाबारिनि नबस्तिनि कलेजाव थानाय गथ'फोरा बेसे खस्थ' जाना दोङो। दैबाना जाबा दै बारलांनो हाया, उल्था गिदिंलांफिनाङो। दा गिदिंनांगौबा जों बरबरि थांनाङो, बेसे खस्थ'। गतिके बयहाबोथ' गारि गैया, गारि मटर थागौमोनथाय बरबरिसो गिदिंगौमोन। दा बेखिनियाबो गैया, गतिके दुखिया न'खर गोजा। जुदि अननानै कातिराम सारा जुदि नायोब्ला बेखिनि दामफारसो खमाबो 10 दामफारसो जुदि हा होयोब्ला जों बारनो हानाय सुबिदा थागोन। बेखिनिखौ आङो बुंबाय। गतिके सोरबा गोसो गुदुं दोङोबा जोंनि रायजोखौ अनोब्ला गतिके बेखिनिखौनो आं मावजानो लुगैदो। गतिके जोंहा बेखिनि बुंनांगौ, ओमफ्राय मा उपाय गैला जों। गतिके रायजोनि गेदेर नेताफोरनि सायावनो जों सोनारो आरो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360